गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय हाब्रुबिल गामियाव दिनै सेरिकालचार अफिस बेखेवनाय जाबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो बिथांजों लोगोसे दिथाकान्ता हाजरिका, सेरिकालचार बाहागोनि सेक्रेटारि आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे सेरिकालचार मावख'खौ बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव नैबे हाब्रुबारि गामियाव जायगायाव जोंनि रेशन बिभागनि एबा एम्फौ फिसिनाय डिपार्टमेन्टनि सुपारिनटेन्डेन्टनि मावखुलि बेखौ बेखेवनाय जाबाय। गोबाव सम बा गोलाव सान बे मावखुलिखौ भारा न'आवनो सामलायबाय थानाय जादों। नाथाय दिनैनिफ्राय बे सुपारिनटेन्डेन्टनि अफिसा गावनि अफिस हिसाबै बेखौ बाहायनो हासिगोन। बेखायनो रायजो राजाफ्रा जोंनि सेरिकालचारनि जायखिजाया खामानिनि सायाव खामानि मावनो थाखाय हारिमु बिफाननि सासे इयुन हिसाबै गोबां जेनेबा बेखार लाइमोनफोर दङ, बिथांमोनखौ जेनेबा गोसो बोनो थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय मा हाबाफारि लानाय जादों बा मा बिथांखि आखायाव लानाय जादों? दायोथ' नाय दिनै जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो सिएसपि मोनथाम दोलोजों सालायनाय सरकार, बेनि सरकारनि आयुआ दायो 8 मास जाबाय। बे 8 मासाव जोङो गोबां मावफुंनो हायाखैब्लाबो जेसेबांखिनि बिटिआरनि सुक्तिफोर दङ बे सुक्तिफोरखौ आबुं महर होनो थाखाय नाजानाय जादों। खम दाननि गेजेरावनो एबा अक्ट'बर दाननि गेजेरावनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय माने पारामिलिटारि कर्सफोराव रिक्रुटमेन्ट जादों आरो बेनि थाखायबो सेन्टार बसायनानै जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फ्रि ट्रेनिं होनाय जादों रिक्रुटमेन्टनि थाखाय। बेयो मोनसे आं फोथायो जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफ्रा साख्रि मोनाखै बा खामानि गैया बिथांमोननि जे जेंना बेखौ सुस्रांनायाव एसेबाबो मदद होगोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा गोबां पस्ट बिटिआरनि गोबां डिपार्टमेन्टआव गोबां पस्ट जोंहा खालि दङ। बेखौबो जों थाबैनो थिसनगोन। जोंनि सिएसपिआ दानाय जाथ'वाखै। बे सिएसपि दायोब्लानो बे डिपार्टमेन्टनि खालि जाना थानाय बे लांदां जाना थानाय बे मानसियाव जों थिसनगोन। बेयाव जायफ्रा गोरों, जाय गथा अनुजायै बा क्वालिफाइड बा क्वालिफिकेसन अनुजायै बिथांमोना मोननो हागोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा बर' मिडियामनि सेपारेटलि जों टेट फाथिनो नागिरदों। बे टेटआवबो गोबां क्वालिफाइड सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोननायनि खाबु दङ। आरो बेनि अनगायैबो जोंहा पिएनआरडि बा बिदिनो जा इन्डास्ट्रियेल माखासे डिपार्टमेन्टफ्रा गावबा गाव डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ स्किल बानायनो थाखाय, स्किल बायदिसिना खामानि फोरोंनो थाखाय अलरेडि थांखि लादों। आरो बिनि गेजेरजों गावनो गावनि आथिंखौ गसंनानै थानो हागोन। आरो आंनि डिपार्टमेन्ट जि सेरिकालचार, बे सेरिकालचाराथ' लाइमोन सेंग्रा सिख्लानि बेखार जेंनाखौ सुस्रांनायाव गोबां मदद होनो हायो। जोंहा गोबां फार्म दङ, जाय फार्मफोराव दंफां गायालासेनो सरकारानो गायखानाय दङ जोंहा मुगा दंफांखौ, सिम दंफांखौ। बे आबादखौ मावनानै गोबां रां खामायनो हानायनि राहाया दङ। दा बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना खावलायगोन बिथांमोना जाहाथे सरकारनि माखासे आसनिखौ खौरां लानानै बिथांमोना जाहाथे डिपार्टमेन्टआव जगाजग खालामनानै गावबा गावनि जिखिनि जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनो थाखाय राहा लायो। दायोथ' नाय दिनै जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो सिएसपि मोनथाम दोलोजों सालायनाय सरकार, बेनि सरकारनि आयुआ दायो 8 मास जाबाय। बे 8 मासाव जोङो गोबां मावफुंनो हायाखैब्लाबो जेसेबांखिनि बिटिआरनि सुक्तिफोर दङ बे सुक्तिफोरखौ आबुं महर होनो थाखाय नाजानाय जादों। खम दाननि गेजेरावनो एबा अक्ट'बर दाननि गेजेरावनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय माने पारामिलिटारि कर्सफोराव रिक्रुटमेन्ट जादों आरो बेनि थाखायबो सेन्टार बसायनानै जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फ्रि ट्रेनिं होनाय जादों रिक्रुटमेन्टनि थाखाय। बेयो मोनसे आं फोथायो जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफ्रा साख्रि मोनाखै बा खामानि गैया बिथांमोननि जे जेंना बेखौ सुस्रांनायाव एसेबाबो मदद होगोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा गोबां पस्ट बिटिआरनि गोबां डिपार्टमेन्टआव गोबां पस्ट जोंहा खालि दङ। बेखौबो जों थाबैनो थिसनगोन। जोंनि सिएसपिआ दानाय जाथ'वाखै। बे सिएसपि दायोब्लानो बे डिपार्टमेन्टनि खालि जाना थानाय बे लांदां जाना थानाय बे मानसियाव जों थिसनगोन। बेयाव जायफ्रा गोरों, जाय गथा अनुजायै बा क्वालिफाइड बा क्वालिफिकेसन अनुजायै बिथांमोना मोननो हागोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा बर' मिडियामनि सेपारेटलि जों टेट फाथिनो नागिरदों। बे टेटआवबो गोबां क्वालिफाइड सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोननायनि खाबु दङ। आरो बेनि अनगायैबो जोंहा पिएनआरडि बा बिदिनो जा इन्डास्ट्रियेल माखासे डिपार्टमेन्टफ्रा गावबा गाव डिपार्टमेन्टनि गेजेरजों
जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ स्किल बानायनो थाखाय स्किल बायदिसिना खामानि फोरोंनो थाखाय अलरेडि थांखि लादों आरो बिनि गेजेरजों गावनो गावनि आथिं गसंनानै थानो हागोन आरो आंनि डिपार्टमेन्ट जि सेरिकालसार बे सेरिकालसाराथ' लाइमोन सेंग्रा सिख्लानि बेखार जेंनाखौ सुस्रांनायाव गोबां मदद होनो हायो जोंहा गोबां फार्म दङ जाय फार्मफोराव दंफां गायालासेनो सरकारानो गायखानाय दङ जोंहा मुगा दंफांखौ सिगुन दंफांखौ बे आबादखौ मावनानै गोबां रां खामायनो हानायनि राहाया दङ दा बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना खावलायगोन बिथांमोना जाहाथे सरकारनि माखासे आसनिखौ खौरां लानानै बिथांमोना जाहाथे डिपार्टमेन्टजों जगाजग खालामना गावबा गावनि जिखिनि जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनो थाखाय राहा लायो